बा आंनि फेसबुक पेजखौ सोरबा हेक खालामदों आरोना मैया मोनायावहा ओरैबायदि दुखुनांथाव खोथा जादों आरोना मानो होनब्ला मैया आं एसे बेस्थ'मोन आरोना आङो सानाव नायदोंमोन फेसबुकखौहाय बाट मोनायाव टाइम मोनाखै दे आङो 12टायावसो नायनो हादों आरोना नायनो मोन्दों आङो फेसबुकखौहाय आंनि फेसबुकखौहाय माने आंनि अरिजिनेल पार्सनेल फेसबुक एकाउन्टमोन ओमफ्राय आं बेखौ मा होनोमोनलाय पेज बानायदों आरोना फेसबुक पेज बानायदों आङो बेखौनो आंनि आगोलनि फुराना एकाउन्टखौनो बेखौनो आङो पेज बानायदोंमोन आरोना मनिसा बसुमतारी दंमोन जे जायफोरा आंजों फ्रेन्ड दङ बेफोर मिन्थिखागोन आं बेखौ फेसबुक पेज बानायबाय ओमफ्राय माने आङो भिडिअ सिडिअथ' ओरैनो आपल'ड होआ दै बेयावहाय ओमफ्राय माने जास्ट ओरैनो खुलिनानैल' दोनदों आरोना ओमफ्राय आङो इन्स्टाग्रामजों लिंक दंखायो आरोना आंना बे मा होनो फेसबुक पेजाहाय इन्स्टाग्रामजों लिंक दंखायो माने आं इन्स्टायाव जेखि रिल्स हगारा मानो फेसबुकावहाय आपल'ड अलरेडि जाखायो आरोना ओमफ्राय सिगांफोर आङो लाइभ भिडिअफोर हगारलाबायोमोन ओमफ्य बिदिनो बायदिसिना अबावबा बेरायबा बिदि भिडिअ सिडिअ हगारलाबायोमोन दे दा ओमफ्राय आङो बांद्राय माने इउटुबाव एक्टिभ थायोना ओमफ्राय बिनि थाखायनो आं फेसबुकखौ बांद्राय इउजखौनो खालामनाय जाला दे नायो ओरैनो मेसेज टेसेजखौथ' गेलेनायानो जाखाला आरोना फट'फोरखौबो एखमबा गोबावजों खेनसे आपल'ड खालामो आं इसिबां आपल'ड खालामला दानाबा आंनि फेसबुक पेजखौ सोरबा हेक खालामदों आरोना सोरबा हेकारा मिन्थिया अबेनि सोर ओमफ्राय माने प्रफाइल गासिबो सोलायजोबनानै दोनबाय दे ओमफ्राय मोनसे माबा खोथाया जाहैबाय सानसुथ' नङा एसे सानसुआनोमोन खोमा आरोना 1टा 2टा बिदि टाइम जाबायमोन खोमा ना बेलासिमोनथाय आं मिन्थिला दे आंना इन्स्टाग्रामा आंथ' रिल्स बानायलाबायोना ओमफ्राय इन्स्टाग्रामा आंना अपेन जायाखै आरोना ओमफ्राय मा जादों बिदि सानबाय थाबाय आरोना आङो ओमफ्राय जेनेबा एसे टाइमबो बेस्थ'मोन ना आंना टाइमबो बारा गैयामोन बेनि थाखाय है दा बानायबाय थानोसै दे आङो मा जादोंबा माबा प्रब्लेम जादों खोमा बिदि साननानैहाय आङो दोनदों दे बिनिफ्राय ओमफ्राय आं नायनायानो जायाखै ओमफ्राय सोलाबासैबो ना आङो माने बेस्थ' जाबाय एसे बिजिमोन मानो होनब्ला मानसि फैदोंमोन नालाय बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय जखन खामानि दामानि जोबखांजोबो मोनानि 12टा जायो माने मर्निंआनो जाहैखाबाय आरोना बेयावहाय आङो नायबाय जखन फेसबुकखौहाय आंना प्रफाइलानो सोलायजोबनाय आरोना टटेलि माने प्रफाइलानो सोलायजोबनाय आंना इन्स्टाजों फेसबुकजों लिंक दंखायो नालाय ओमफ्राय इन्स्टायाव थांनानै नायबाय आं ओमफ्राय अपेन जाबाय आरोना होमबा बे समावनो हेक खालामखादोंमोन खोमा आरोना सानसु टाइम ना बिदियावनो सानसु टाइम बेलासि टाइम बे टाइमावनो खालामखादोंमोन खोमा आरोना आंनि आइडिया ओमफ्राय खालामबाबो जाया मा जादों बेयाव माबा प्रब्लेम जादों खोमा सानदोंमोन आरोना ओमफ्राय फेसबुकखौ जखन अपेन खालामनानै नायो आं 12टायाव होमबा नुबाय आरोना प्रफाइलानो माने सोलायजोब्बाय आरोना ओमफ्राय आंनि प्रफाइला मारै सोलायनानै थाखो आंनि प्रफाइल पिक्चारा फेसबुकनिया बिदि सानबाय आरोना आं ओमफ्राय हासबेन्डनो खोन्थाबाय फैबाय आंना फेसबुक पेजआ मानो बिदि प्रफाइल सोलायनानै थादों होनबाय साला फाक्का नोंनि चेनेल माबाखौहाय फेसबुक पेजखौहाय सोरबा हेक खालामबाय नायबाय नोंमारगौ ओमफ्राय आं लगे पासवर्ड सोलायजोबनानै लग आउट खालामना आरो लग इन खालामफिनबाय आरोना आंनावहाय ओमफ्राय इन्स्टाखौबो नायबाय आङो इन्स्टाजों बेजोंहाय सेम लिंक दंखायो नालाय प्रफाइला बेयाव दोनबाथ' बेयाव फैखायो माने बेयावहाय सेम थाहैबाय आरोना ओमफ्राय इन्स्टायावहाय अलरेडि 3 4 पिक्चार हगारनानै दोनदोंमोन आं स्क्रिनाव होनानै होगोन नायबानो जाबाय ओमफ्राय आं फार्स्टआवहाय फेसबुकनिखौहाय मा होनोमोनलाय प्रफाइलखौहाय स्क्रिनशट लानो रोङाखै दे इन्स्टानिखौबो मानो होनब्ला आङो मा जादों सानबाय फार्स्टआवहाय आङो मारै आंनि प्रफाइलखौसो सोलायबायखो होननानै शक जानानै डाइरेक्ट सोलायदों दे आं चेन्ज खालामदों ओमफ्राय होनबाबो बै माबायाव देखायोना लग'आवहाय ओमफ्राय बेयाव नायनायावहाय नुबाय आरोना आङो ओमफ्राय बिराद टेनसन जाबाय थाबाय आरोना आङो ओमफ्राय खुनु बेला बिदि जाफेराना आंथ' बिदि हेक खालामजाफेराखै ओमफ्राय रोङाबो ओमफ्राय लगेनो हासबेन्डआ पासवर्ड चेन्ज खालामदो होननानैहाय लगेनो खालामबाय आरोना आङो मोननैखौबो इन्स्टाग्रामखौबो बेखौबो ओमफ्राय आंनाव बिदि जेबो मेल सेल फैयाखै दे माबायावबो जिमेलावबो बिदि फैयाखै ओमफ्राय वाट्सएपआवबो फैयाखै दा मिन्थिला आरोना आङो बिदि आसरित मोन्दों आरोना आङो मारै बिदि जाखो होननानैहाय जा टेनसन जाबायना आङो ओमफ्राय उन्दुखायाखै दे मोनायाव बेखौनो बानायनो आङो पासवर्ड गासिबो चेन्ज खालामनानै होनबाबो आरो इन्स्टाग्रामनिया पासवर्ड चेन्ज खालामबाबो जायाखैमोन दे पासवर्ड चेन्ज खालामखांनाय लोगो लोगोनो मा जाखो होनबा इन्स्टाया आंना अपेनानो जाला ओमफ्राय आंनि इन्स्टाग्रामनि मा होनोमोनलाय इनबक्सखौ आंनाथ' लोगोफोरजों मेसेज गेलेनाय दङ ओमफ्राय हासबेन्डजोंबो एखमबा हासबेन्डआबो बायदिसिना सर्ट्स हरोमोन ना आंनावहाय ओमफ्राय बिदिबो दंमोन आरोना ओमफ्राय नायबाय थिगानो दङ आरोना बेवहाय आं जाय मेसेज गेलेदों बे थिगानो दङ ओमफ्राय दसे गोबाव थानानैहाय आरो नायफिनबावबाय आं इन्स्टाग्रामखौहाय खेनसे चेक खालामबावबाय आं माने आंनि बाय' सायाव गासिबो सोलायदों आंनाथ' बाय'आव जेबो होनाय गैया ओमफ्राय बे माने होनानै दोनजोबदों आरोना
ओमफ्राय जेनेबा नायबाय आरोना आङो ओमफ्राय बेयाव खेनसे खुलिनानै नायफिनबा पासवर्ड सोलायखांनानैहाय माने आंनि इन्सटाग्रामनि इनबक्सआनो अन जाला आरोना ओरैनोथ' सर्ट्स नायजायो आरोना इन्सटाग्रामा अपेन जायो ओमफ्राय जेनेबा ओरै स्क्रल खालामनानै नायबा नायजायो आरोना ओमफ्राय जेनेबा इनबक्सआव हाबनानै नायबाय आङो फार्स्टआवथ' आं जखन नायदोंमोन बे समावहाय जेबो माने जादोंमोन आरोना नायजादोंमोन ओमफ्राय मेसेज टेसेजबो चेक खालामजादोंमोन ओमफ्राय उनावहाय नायफिनबाय आङो जाला आरोना अपेनानो जाला अपेन खालामबानो डाइरेक्ट बेक जायो आरोना मिनिमाइज जायो हारसिं जायो आरोना हारसिं बिदि बेक थांबाय थायो इन्सटाग्रामनिफ्राय डाइरेक्ट बेक थांबाय थायो ओमफ्राय जेनेबा आरो बार खालामबाय थादों आरोना आङो बार खालामबाय थादों 10 बारसो खालामनानैसो अपेन जादों ओमफ्राय अपेन जानो माने आङो मारैब्रा मानो होनब्ला आङो इन्स्टाखौहाय लग आउट खालामाखैमोन दे पासवर्डखौ चेन्ज खालामनानैहाय लग आउट खालामनानै लग इन खालामफिनाखैमोन बिदिनो दोनदोंमोन आङो ओमफ्राय माने हाखु दाखु आङो अपेन खालामथारबाय इन्स्टायानो दाना अपेन जाबावलासो ओमफ्राय अपेन खालामथारनानैहाय थाब लग आउट खालामबाय आङो 10 बारसो खालामनानैसो जादों दे 10 बार खालामनानैसो जादों आरोना लग आउटनि अपसनानो फैस्लाबा डाइरेक्ट मिनिमाइज थाङो आरोना बेक थाङो डाइरेक्ट बेक थाङो ओमफ्राय उनावहाय 10 बार खालामनानैसो जाबाय ओमफ्राय जानानैहाय आङो डाइरेक्ट लग आउट खालामनानै आरो लग इन खालामफिनबाय आरोना ओमफ्राय प्रफाइल सोलायजोबनानै दोनबाय आङो ओमफ्राय जाखिनि बे फट' मोनथाम आपल'ड होदोंमोन स्क्रिनाव होनानै होखादों आङो नुखाबाय नोंसोरो माने जेबो गैया आरोना गावनि फेसबो गैया ओरैनो फट' बिदिनो गारिनि सोरबा उन्दै गावनि गसंनाय बेबायदि आरोना बेबायदि फट' हगारदों जेनेबा ओरैनो नेटनि खोमा आरोना बेफोर फट'फ्रा ओमफ्राय डिलिट खालामजोब्बाय आरोना आं गासिबो ओमफ्राय आसरितसो आरोना ओमफ्राय मा दं आरोना आंनि फेसबुक पेजावबो खुनु जेबो फल'वार्सबो गैया आंनि जाखिनि लोगोफोर दङ बेफोर ओमफ्राय दासो आं पेज बानायदों नालाय बारा गोबाव जायाखै आं फेसबुक पेज बानायनायानो ओमफ्राय आं भिडिअबो आपल'ड होखाया जेबो आपल'ड होखाया आरोना ओमफ्राय होमबाबो आंनि फुराना एकाउन्ट आंनो नांगौ आरोना बेखौहाय ओमफ्राय आरो आङो इउटुब चेनेलनि लिंकखौहाय होनानै दं नालाय बे आंनि फेसबुक पेजनि माबायावहाय दा बिनि थाखाय खालामखो ना माखो मिथिला इउटुब चेनेलखौसो हेक खालामनो नागिरखो हेक खालामनो नागिरदोंमोन खोमा आरोना ओमफ्राय जेनेबा फार्स्ट फेसबुकखौ खालामग्रोसै इन्स्टानि फेसबुकथ' अलरेडि लिंक दंखायो बिसोरखौ खालामग्रोसै बिनि उनाव बेखौ खालामसै बिदि सानदोंमोन खोमा आरोना बुंनो हाला ओमफ्राय आंनावबो खुनु बिदि एक्सपिरियेन्स गैयाना बिदि जेनेबा खुनु लाइभआवनो बिदि जाफेराखै ना फार्स्ट टाइम आरोना जेनेबा आंनाथ' सिगां चेनेलबो गैयामोन ओमफ्राय फेसबुकआबो पेज नङामोन ओरैनो जास्ट फेसबुकल'मोन माने आंनि पार्सनेल एकाउन्ट आरोना जास्ट आं माने स्टार्ट खालामग्रा बायदिसिना आंनि मेम'रि हिसाबै आं फट' हगारग्रा बेनोमोन भिडिअ एखमबाफोर हगारलाबायोमोन दे एसे एनै ओमफ्राय होनबाबो आं बिदि इउटुब चेनेल खुलिनायनिफ्राय आं माने बिदि जेरेखम मानसिफ्रा पेज दाबा फेसबुक पेज दाबा इउटुब चेनेलाव जायखौ हगारो बेखौ पेजाव हगारो बा पेजाव आलदा हगारो बेबायदि हगारोना आंना खुनु बिदि गैयामोन आरोना स' बेनोमोन लोगोफोर मेरला खोनाखायो आरोना आङो जे आंना फेसबुक चेनेला हेक जादों माबा फेसबुक पेजआ हेक जादों ओमफ्राय इउटुब चेनेल हेक जादों बेबायदि होननाय खोनायो आरोना ओमफ्राय फार्स्ट टाइम आंजोंबो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय बिराद गिनायबो मोन्दों आरोना आङो ओमफ्राय माने आंथ' जेबो बिदि जाफेराखैबो ना ओमफ्राय जेनेबा रोङाबो ओमफ्राय होनबाबो आङो जेनेबा बानायनानै लाफिनबाय आरोना जेबो बिदि प्रब्लेम जायासै बाट हेक खालामनायथ' जेबो नङा हो मानो होनब्ला आं फेसबुक पेजजों जेबो थाखाबो खामाया जेबो गैया आरोना ओमफ्राय होनबाबो जेनेबा बायदिसिना गाज्रि खामानियाव इउज खालामबा बेखौ गिनांगौ आरोना मानोना आंनि सब फट' हगारनाय दंजोबो बेयाव आंनि गोदोनि फुरानानिफ्रायनो आरोना सिगांनिफ्रायनो आंनि सिख्लानि माने फट' गासैबो हगारनाय आंनि मेम'रि आरोना बियो जेनेबा बायसान्स आंनि मबाइलफोरनिफ्राय आं डिलिट खालामबा बेयाव थाहैगोन आरोना बेनि थाखायनो बेखौ आं बिदि दोनदोंमोन आरो स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन आङो बेखिनिखौनो खोन्थानो होननानै थानो हाथारा दे आं माबा मोनसे जाबाथाय माबा मोनसे प्रब्लेम जाबाथाय आं बुंनो लुगैथारखायो आरोना बेनि थाखायनो आं बुंबाय बेखिनिखौनो आङो होननो थाखाय माने फैबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आंनि मोजां गाज्रि शेयार खालामनायनि थाखाय आं आंनि लाइफआव मा जालाङो मा जालाङा बेफोरखौ माने जेनेबा खोन्थालांबाय आरोना मानो होनबा मेम'रि हिसाबै थाथोंसै ओमफ्राय जिहेतु आंनि डेलि ब्लग ओमफ्राय आङो माने आंनि लाइफआव मा जादों मा जायाखै आं बेफोरखौ गासैबो खोन्थालांजोबगोन आरोना लोगोफोर नोंसोरनो मानो होनब्ला जेनेबा आङो दा गोदान ना ओमफ्राय बांद्राय जेबो मिन्थिया ओमफ्राय जेनेबा जायफोरा जाखांजोब्बाय बिसोरथ' अलरेडि मिथिखागोन मानोना बांसिनानो खोनाखायो आरोना हेक जानायनो बहुदानो आरोना बयनाबो दङ ओमफ्राय सोरनाबाथ' दासिमबो रिकभारि खालामनो हायाखै हेक खालामजानानै बेबायदिनो आरोना स' लोगोफोर आं नोंसोरजों मोनसे खोथा शेयार खालामबावनो नागिरदों माने बे खोथायानो जाहैदों जायनाखि माबा
मा होनो स्केम खालामग्रा थगायनानै फैसा बिहरग्रा बिथांखौथ' हमनो मोनबाय मैया माने मोनायावहाय आं निउसाव नुदों आरोना निउसाव ओमफ्राय बिदिनो मा होनो बयबो हगारदों आरो फेसबुकाव नुदों आङो ओमफ्राय मानो होनब्ला मैयाथ' आंना फेसबुका मा जादों आं नोंसोरनो खोन्थाखाबाय दहाय एसे सिगाङावनो माने बेयाव नुदों आरोना आंनियाव नुवाखैमोन आङो हासबेन्डआ नायदोंमोन हासबेन्डनियाव नुदों आरोना बे आदा एनिथिं एनजे बेबो माने भिडिअ कलाव रायलायलायदों आरो ओमफ्राय हमजाबाय बिराद मोजांनि खोथा आरोना आं बिराद मोजां मोनदों हमजानायखाय ओमफ्राय माने बिथांखौ मोनहैदोंनो गुवाहाटीनि मालिगावनि आइडेनगावनि माने हाजो थिखिनियावसो मोनहैदों जाहैबाय आरोना निउसावसो नुदों दे आं बेखौ नंगौ खोमा नङाबालाय मानोथो लिरनानै होनोना बेनि थाखायनो बिराद मोजां मोनदों आरोना आं ओमफ्राय बिथांखौ जे बयबो होनो क'क्राझारनि ओमफ्राय आं सानखादोंमोन आरोना बे ओरै साइडनिनो जागोन होननानै ओमफ्राय बिथाङा नलबारिनिसो जाहैबाय आरोना माने नलबारिबाबो नलबारिथारनि नङा जाहैबाय र' बोरैबा लिरथारदों होनलाय लिरना दोन्दोंमोन आङो माने नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राङाफालि होननाय जायगानिसो आरोना बेयो अबे साइडथिं दंथाय राङाफालिया आंबो मिन्थिया दे जा थाम्फै जादों जोंनाव बिदिनो गावनि बिमा ओमफ्राय बिफा खोमा बे सासेया बिमा बिफा ओमफ्राय माखासेया गामिनि खोमा आरोना रायजो राजाफोर बिदिनि बिसोर माने लायदों आरोना आं नुदों निउसावहाय ओमफ्राय कमला सिं खोथा आरोना बिमायाबो एफा बुरैथाराखैबो आरोना नायथावथाव दङ ओमफ्राय दा जेनेबा बिदि सिखाव खामानि मावनाया बेनाबो मोजां जायाखै आरोना दोक्खो होबावनांगौसोमोन आंनिबाथ' जाबावाखैसो आरोना एसे एनैसो बुबाय बिसोरो बांद्रायथ' बुवाखै दाना आंनि आइडिया ओरैनो रायबाय जेनेबा गावबोथ' आथिं आखाइ दङ रोंखा राखा मावनानै जानो हायो माने बियो मानसिफोरनिफ्राय लुथि लानाय थाखाजोंनो आंनि आइडिया बे हाजोआवहाय हा बायनानै थाहैदोंमोन दां खमनि मोनोना हाजोफोरनि हाया ओमफ्राय गुवाहाटी हाजोनि हा बेबा माबायदि मिन्थिया आरोना ओरैबायदि गोजौ हाग्रा बारि नुथारदों आं नुनायाथ' माने भिडिअआवहाय ओमफ्राय बेनोबो आरो माथो ना जिखुनु जाया आङो हमनो मोननानै बिराद सान्थि मोन्दों आरोना ओमफ्राय आदामोननिसिम रोजा रोजा थेंक इउ आरोना बेखौ हमनायनि थाखाय स' आंनावबो हरबाय बियो रिमिनानाव हरबाय बियो आरो बैसोरनावथ' मा नाममोन आं बावबाय आरोना जेनेबा जोंनावथ' फैसा जानो हायासै बिसिनाव फैसा जाबाय आरोना ओमफ्राय नायदो सोरनाव जाखो जों बर'जों बर' बिदि खालामलायियानो बिराद मोजां आरोना बहुत मोजां मोन्दों आङो आदामोनखौ बिदि हमनानै माबानायनि थाखाय बिराद मोजां जादों आरोना स' लोगोफोर बे भिडिअखौ आङो माने आंनि बे फेसबुक पेज हेक जानाय बेजोंनो आङो एसे सोदेरनानै होबाय मानो होनब्ला बेखौ हमनाय नुनानै आंबो थानो हायासै दै होनथारनोसै होननानैहाय होननाय जाबाय ना गाज्रि दा मोनसे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरोना लोगोफोर